Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। Finally BSF नि गोदान साख्रि दा नोंथांमोना ASI बेनिफ्राय हेड कनस्टेबलाव साख्रि मावनो हागोन। Vacancy All India 323 both side हिनजावफोर हौवाफोर नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। लास्ट डेटआ सेप्टेम्बर 6 सिम थागोन दायो सोलिगासिनो दङ। दा जोङो जेब्ला अफिशियेल साइडआव फैगोन ना अब्ला बेबादि मोनगोन बेनिफ्राय जों मा खालामनांगौ जोङो रेजिस्टार खालामनांगौ अके जों जेब्ला रेजिस्टार खालामा अब्ला हाया फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनानैसो जों अनलाइन प्रसेसआव थांनो हायो दा नोंथांमोना बेखायनो बे लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ प्रसेस इभिनिंआव लाना फैगोन दा OTP जेनेरेट खालामनांगौ आरो होमबासो जायो बेखायनो नोंथांमोना दा मा खालामनांगोन जों गोदान नालाय दा बेखायनो जोङो केन्डिडेट लगइनआव क्लिक खालामनांगोन अके जों बेयाव लगइनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो एबा रेजिस्टाराव खालामनाय लोगो लोगो जोङो लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो स' बेनि बागै फुल डिटेल्स फैगोन आं दा नोंथांमोननो गाइडलाइन्सखौ होनोसै सोर खालामनो हायो बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन BSF निफ्राय फैनाय हेड कनस्टेबल बेनिफ्राय ASI आव स्टेनोग्राफार दङ ST हिसाबै स्टेनोग्राफाराव दङ 11 बेनिफ्राय हेड कनस्टेबलाव दङ 14 आनरिजार्भबो दङ 154 गासै लानानै नोंथांमोनाथ' मिथिखाबायना 323 बोथ साइड मेल फिमेल दा बेयाव साबेसे नोंथांमोना क्वालिफिकेशन गोनाङा खालामनांगोन बेखौ नायगोन आरो लोगोसे दा बेयाव दङ स्केल पे नायोब्ला लेभेल 5 दङ आरो 4 दङ स' 29,000 निफ्राय जागायना 92 बेनिफ्राय 25 निफ्राय 81 सिम जागोन आरो स' बेयाव नुनो मोनदों इन्डियान जाखानांगौ बैसोआ नोंथांमोननिया ST हिसाबै 18 निफ्राय 30 इयार्स बेनि बाराया हानाय नङा 18 निफ्राय 30 इयार्सआल' हागोन स' बिनिफ्राय जोंहा नायनोसै माखासे डिटेल्सखौ जाय चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि जबनि आपडेटखौ मोननो दा जायखिजाया नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नायबावसो फैदो क्वालिफिकेशन स' नोंथांमोननि क्वालिफिकेशना बे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरावहाय आरो लोगोसे हेड कनस्टेबलावबो मोननै HS पास जानांगोन मेट्रिक पास हाया आरो पार्सेन्ट नाङा जायखिजाया स्ट्रिम नोङो बेयाव इलिजिबल जागोन स' बेनिफ्राय स्किल टेस्ट थागोन बेयाव रानिं थाया दे बेयाव रानिं थाया फार्स्टआव एग्जाम जायो दा स्किल टेस्टआव ओरैबादि बुंदोंनो स' नोंथांमोना जायफ्रा स्टेनोग्राफार लायो मिथिखायो शर्ट हेन्ड टेस्ट लायो 80 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन आरो 10 मिनिट्सआव नोंथांमोना गोबां लिरनांगौ जायो स' बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव हेड कनस्टेबलाव टाइपिं टेस्ट दङ कम्पिउटाराव 35 वर्ड्स पर मिनिट लिरनांगोन माने 1 मिनिटआव 35टा वर्ड्स होगोन पर मिनिट होयो आरो हिन्दीब्ला 30 वर्ड्स लिरनांगोन कम्पिउटाराव नोंथांमोना टाइप खालामनांगोन बेखौहाय मोनसे पर मिनिट मोनखायो आरो बेजोंसो लानाय जायो स' बेवहाय मिस्टेकबो थायो मिस्टेक जायोब्ला नोङो नाम्बारखौ मोननाय नङा आरो स' बेनिफ्राय हाइटआ जोंनि ST हिसाबै जों मोनदों 162.5 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 150 सेन्टिमिटार बेखिनि थाबानो जागोन देन बेनिफ्राय चेस्टआव नायोब्ला ST हिसाबै हौवाफोरा 76 मोनदों अके आरो एक्सपेन्ड खालामबा 81 जाहैनांगोन अब्लानो नोङो इलिजिबल जागोन स' बेनिफ्राय वेटखौ इसेबां नायथ'वा देनांसो नायगोन लास्टआव मेडिकेलाव स' बे क्लियार जाबाय देन बेनिफ्राय जोङो मेडिकेल टेस्टआव मा नायनो 6/6 बेनिफ्राय 6/9 दङ थ' आसाम पुलिसाव जेरै लायो बेखौनो सेम प्रसेसआव लानाय जायो स' बेनिफ्राय टेटु दा टेटुआ ओरैबायदि जायफ्रानोखि धोरोमनि रिलिजियासनि टेटु दङ नोंथांमोना पारमिट दङ बाट नोंथांमोना लेफ्ट हेन्डथिंहाय थानाय जानांगौ सेलुट लानायाव जाहाथे नुयै जानांगौ आरो बेखौ बुंदों स' आरो बे साइजआ 1/4 थ' फिसाबा जागोन नोंथांमोना राइट साइडआव टेटु थानाङा आखायाव देन लेफ्ट साइडआव दङब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जागोन स' बे जाबाय देन बेनिफ्राय जों थांसै फैदो नेक्स्टआव दा जोङो एग्जामखौ नायनोसै फार्स्टआव एग्जाम जागोन नालाय बेनिफ्राय सेकेन्ड स्टेजआव फिजिकेल शर्ट हेन्ड टेस्ट टाइपिं टेस्ट दङ डकुमेन्टेसन मेडिकेल दङ बेफोरखौ लाखांनानै फाइनाल लिस्टआव फैगोन आरो देन जों फार्स्टआव एग्जामनि सिलेबासखौ जों नायनोसै फैदो गोबाव खालामा इंलिश दङ निउमेरिकेल दङ बेनिफ्राय एप्टिट्युड दङ जेनेरेल इन्टेलिजेन्स दङ क्लारिकेल दङ एन्ड बेसिक कम्पिउटार नलेज दङ गासै 100नि एग्जाम जागोन जेरावबो 20 दङ अके मोनबाजों 100 जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स बे जाबाय फेज 2 थ' नोंथांमोना फिजिकेल मेजारमेन्ट नायगोन बेनिफ्राय शर्ट हेन्ड टेस्ट टाइपिं टेस्ट डकुमेन्टेसन मेडिकेल दा बेफोरनो आरो स' नोंथांमोनाहाय मोजां होदो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ दा मेडिकेलाव पास जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना साफा साख्रि मोनसिगोन BSF महरै हेड कनस्टेबल बेनिफ्राय स्टेनोग्राफाराव दा बेनोसोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट लोगोफोर भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला Bodo Info इउटुब चेनेलाव